हेलौ लोगोफोर, आङो नै जयमायाव बेरायफैदोंमोन। जयमानिफ्राय आङो भिडिअ खालायदों। नै लोगोफोर नायलां, जयमानि हेडलाइन बियो नायलां। आरो आं साहा बागानाव बेरायफैबाय। नै दसेयै नायलांबाय था, दसे नायलांबाय था। बरिया साइज नुयो नालाय, बेखायनो बेरायफैदों आं। लामायाबो नै सिद्दाथार, गोजौ गाहाय प्लास्टार होनाय बायदि स्लिम साइज स्टाइल नुथारो। बेनिखायनो आङो एसे भिडिअ खालायलादों। लोगोफोर नायलां, मोजां नुयोबा लाइक हर, शेयार हर, कमेन्ट हर, साबस्क्राइब खालायनानै हो। लोगोफोर हागौमानि नायलांबाय था, आं खालायबाय थागोन साइजफोरखौ मा रोखोम। जयमा मिसननि साहा बागान आरो बे नायलांबाय था। दायो आङो एसे आवगायदों नालाय, एसे गोथौआव हाबदों आं। बै नुहुरनाया स्कुलमोन। दायो नै मेंनायखाय दसे जिरायनो नागिरदों आं बाव। दसे जिरायबाय आं मेंनायखाय, जा थाबायदिंलाबायबायना। नायलांबाय था। आरो बिनिफ्राय ओरै फैफिनबावबाय, थांनो ओंखारबायमोन बे बागाननिफ्राय। दायो थांसिगोन। स्कुलखौबो खेबदों आङो। नैबे जाबाय स्कुलनि अफिस नामा, बेखौ नायगाराखिसै। आंथ' बेखौ नायनो रोंखाया नालाय, बेखौ नायाखिसै। डाइरेक्ट स्कुलखौनो खेबहरबाय आङो। जुम खालायनानै होबावबाय नै खाथियाव। दायो थांनो ओंखारबोनोसै साहा बागाननिफ्राय। गथ' जिङाव थाफैबाय। बे गेट, बियो हाबग्रा गेट, साहा बागानाव हाबग्रा गेट। ओंखारबोबाय आं बेनिफ्राय, फांबाय गेटआ। दायो आङो फैनानै जयमा बाजाराव गस्ला बायफैबाय। कार्ग' लंपेन्ट बायदां। दङनो, दासो लाबोदों। ग्रोब मोनबाय आङो कार्ग' लंपेन्टखौ। एसेनोसै लोगोफोर, थेंक इउ।